बर' कसारी गावहायुङारि खुंथायनि 2023 आरो 24 मायथाइनि रां बावजादों जोङो गलाघाट जिल्लानि सुरुपथार सम जिल्लानि सिङाव थानाय मैधमपुर राजफोरबो थिलियाव जोङो गाहाय लांगोनाखौ लुफुंना होनायनि थांखि लानाय जादोंमोन। देग्लाय जोङो 10 लाख रांनि अनसुंथाइजों बे गेटखौ लुफुंनानै होबाय आरो बे गेटखौ दिनै बिथांमोननि हांख्रायनाय बादियैनो जे राज फोरबोआ 14 निफ्राय 19 नभेम्बरसिमहाय जागोन आरो बेखौ लोब्बा लानानै दिनै बेखेवना होनाय जाबाय। आं बेखौ बेखेवनो मोननानै गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला जोंनि बे ओनसोलाव थानाय बर' आरो राभा फोलेरनि मानसिफ्रा गोदो गोदायनिफ्रायनो बे राज फोरबोखौ खुंबोबाय थादों। बिथांमोना बेयो देग्लाय 41 खेब जाफैबाय आरो बेनि गेजेरजों बे मैधमपुर ओनसोलनिल' नङा, कार्बि आंलं, जरहाट आरो गुबुन गुबुन जिल्लानि लोगोसे नागालेण्डनि दावबायारि बिथांमोनाबो फैयो आरो बेयो मोनसे रायजो राजानि लोगो मोनलायनायनि मोनसे समन्वयनि थिलि महरै बियो जायो आरो बियो जोंनि आपार आसामनि बा साहा आसामनि गेजेरावनो बियो बयनिफ्रायबो माने देरसिन आरो समायनासिन जानाय राज फोरबो होननानै जों बुंनो नांगोन आरो बेखौ जौगाहोनो होननानै जों मोनदों। आरो बे राजथिलिखौ जोङो हागौमानिखौ बा मैधमपुर ओनसोलखौ जोङो मोनसे दावबायथिलि महरै महर होनायनि सिमां दङ। खाथियावनो बाथौ थानसालि दङ। जों बेयावबो बर' कसारी गावहायुङारि खुंथायनिफ्राय अनसुंथाइ होनानै मन्दिर बेनि थानसालिखौ लुफुंनायनि हाबाखौ मावदों आरो जायगानि एमएलए मानगोनां बिस्वजित फुकन बिथांजों रायज्लायनायनि गेजेरावबो आरोबाव गोबां बेहाय खामानि मावनायनि जों हाबाफारि लादों। आं बेनि गेजेरजोंनो दिनै बेखौ बेखेवनायनि गेजेरजों राज फोरबोनि गासैबो आसामबासि आरो बे ओनसोलनि गलाघाटनि रायजो राजाफोरनो आं हामलायनाय जासियो आरो बयनिसिमबो आङो बेखौ मावनो मोननानै गोजोननाय जासिबाय। राजाखौ हामलाय।